खोख्लैहरदो दे गारिखौ ओइ इलाय नै ESP नि मोनसे माबा नुदों ना लाइट नुदों नै मोजां नाय दे मोनसे माबा नुजागोन गोथांथांनो इलाय नै मामोन बे बिनि माबाया नुजादोंथ' ESP नि माबाया आरो बेकग्राउन्ड नयस फैदों बेसाराफ्रा मोजां गेलेदोंमोनदां नै आं नेक्स्टआव जोगोन दे BTR बयखौ नेक्स्टआव हाबहोला मिन्थिबाय गाइस अखा हादों नामा दा अखा हायाखै फांखा होदों आं मबाइलाव गरम जायोना आरो गरमथारना ओंखायनो फांखा होनायखाय माबादों फैसानि नामा ब्र फैसानि नङा ब्र दानो फैसानि बड' XP आबो माबा हेक नामा बेबो बड' XP आबो हेक दां गोदानसो एकाउन्टानो ड्रन होथ'ला र' बिसिनि गावनायखौ नायनि गाइस M4 Maxआबो हेकारसो नामा जनाव फैग्रोबाय 4 Max बड' XP खिन्थाबानो जाबाय दा नै डाइरेक्ट फैबाय बिसोर मानसि दं होननानै माने बिदि नुयो दालाय वालखौलाय वालनि उनावसो देखायो नै बिदि थाबा अर खालामना दों बरिया BTR बय लावबाय बरिया नोंसोरल'सै हागोन ना हाया 2v3 खालामनो हाथारनांगोन नोंसोर नेक्स्टआव किक खालाम अके ब्र खालामगोन दे नेक्स्टआव किक खालामगोन डन्ट वारि ब्र आंनिबा मोजां गेलेयो बिसोर नै बिसोर टीम नाम्बार 3आ बेजों लोगोसे नक खालामबाय जोंना बड' XP आ फिनिश खालामबाय हेकार गोजा बिसोर दे हाबफैदो नेक्स्टआव दे गाइस हाबफैदो एबार